आलासिलाय जाजोब्बाय बिमायाबो Isanaबो लोमबाय दानसोरां लानाबो सेन्देलबो खननै बाला फिस्लायगोन हे सर फिस्लाथार जानोसै याव मा जाखो ये सर बोहैलायबाय इसानाव ओइ Sana setlew fैयाखै ki hobo उपाय गैया दा लामायावसो थानांगोन दा हराव सेस नोर थांजोब्बाय नोंसाना ओइ नै इसाबो दै नायनो फैदो इसानाव दुनुस जानाव दायो दै गोदान फैदो दा गाथ'नाङा नै इसानाव दै जाजोब्बाय दायो जोंहानावल' बाखि दंसै न' गाहायावबो जाजोब्बाय न' गाहायावथ' मैयानो जादो इसोर जि खस्थ' जाखादोंमोन थांनाय बोसोरावबो एबारबो इदि जाबा मा जागोनलै जोंहाथ' ओंखायनोथ' दैबाना जाबाय बा फैदो होननानै लेंहरलायबाय दहायबो फुङाव थांसै दे बाय बाय लाइन फैदो जोंहा सार्सैनि दायो भिडिअ खालामनांगौ थाखै थादो दे दायो थांगोन बेलासियाव लोगो हमलायगोन लोगोफोर फिस्लाथार इसाना नै थांनाय बोसोराव इनो गांलाब गुगाजोबदोंमोन आरो गोदान बानायलायबाय र' दानसोरां बिमा सिगाङो इसाना गांलाब गुगालांदोंमोन होनदो ओमफ्राय नै इसानाव मा फैदो इनो लोगोफोर नै नायनो हागोन नोंथांमोना आरो नैबो मासेबाव खाथिनियानो जाबाय नै इउरास लानि न'आ इउरास नै नोंसानि न'आ लोमजोब्बाय हले भिडिअ'आ नायदोबा नै इसानावनो जाना दं नायफ्लाङाखै आं नै जोंहानियाव जायाखै जाथ'वाखै र' दिनै सानसे हाबावबासो जाहानावबो जासिगोन इसोर भगबान বানপানী হোৱাৰ কাৰণে আহোন আমাৰ ঘৰত আহিছে ভাড়া দিবা লাগিব এইনো ओमफ्राय जोंहानिया बारिनिफ्राय दै फैनायखाय आइया होथेबाय दं सिङाव थांनानै फुङा होलायदो इयो थाम्फै अरनायनि नै आयै दानसोरां लोङानिया सेथ्ला मानि फैजोब्बाय हा ओइ दानसोरां लाङाखै इनिफ्राय नुहुरदो जोंहा स्राव जालायजों होनजोबलायदो न' सिङाव हाबजोब्बाय इसानावबो र' इसानिखौ नाहरनि दैमा नुदो बुरलुंबुथुर दैमा बायसा ओरैबो नै माइनाव उन्दुनायखाय आइया दै नायनो लाबोदों आंखौ नै भिडिअ बानायनो होननायखाय गाहाम मोनहैबाय
utiया fा utiया बाबाया बादोना गथ' utiजानो गिदो ओमफ्राय इयो मा न'मोनलै ओइ इयो माथो दै गैयियाव नुवामोन दैया बुंजोबनायखाय दासो नुबाय जोंनिथिंथ' जेबो जाबावाखैसोना लोगोफोरा बेलेगथिंथ' बेसे बिखासे जाजोबदों बेसेबा खस्थ' जानो लोंनो गैया मोसौफोराबो गांसो जानो गांसो गैला बेसेराफोरा सि खबदखा मानसिखौबो थाबाथाय बुखारलांखागोन ओइ नाबो सादो बांगालफोर बर'लाय बांगाललाय दं नायनो हागोन लोगोफोर नै बेसेबा दै जाखादो जोंनिथिंबो न'आवल' माने हाबनो बाखि गुबुन जायगाफोरथिंथ' बेसेबा न'आवबो हाबदो जानो लोंनो सुख गैया जालांबाय बेसेराफोरा थारा बाराथार जाबाय लोगोफोर इथिं ओमफ्राय जों गिनानै थांला न'आव थांफिनसै मुस्रुम माखायाबो बेसेरा एदावनानि र' सैयो बेसेरा आलाय सिलाय ओइनो दालाय माब्ला रानबावना बब्ला थांनो मोनबावगोन नोंसोरलाय थिंसो थांगोन खोमा मानैसो थांनांगौ दै नायनो फैदो नै दै नायनो फैदो ना ना सारनायखौ हमनो फैदोबा नै आरोबाव आलाय सिलाय जाजोब्बाय नो बिमायाबो नै आलाय सिलाय जाजोब्बाय सं अरखांना लांबाय नुदियानो फंबायाना बिदाया अरखांना लांबाय एसे लदबा फैनानै अरखांना लांबाय